आइ थुनथुलि लक्ष्मण बाबु फैदो नोंजों रायलायनो माथो फनबो हमाखै आबे उसुं खनाथिंजाय फैना मा खालामखोसै नोंलाय मा लक्ष्मण फैदों जोंनाव औ हा गावनो फन हमाखैनो माथो फनबो हमाखै इदि माबा माबि होनदोआलाय ओमफ्राय बिया मानो फैनांगौ आइ जोंनाव न'आव बिदि आलासि फैनायखौ बिदि बुंनो हामगौ नामा हामा आरो लक्ष्मण बाबु बायदि मानसिखौसो नों बेफोरबायदि बुंबावदो आइ दे थां रायलायनो नोंबा मानो हमदों हमाखै नोंसोरबा मा एना एनि जालायदो मोजां रायलायनांगौ आरो मा हा माथो फन हमलायोनो आंनि गोसो बियो ओरैनो आंनि लाइफआव मा जादों नों मिन्थिया नामा बिहा फैदेरबाय थाबावनो आमाहाय फाग्लि गथ' बेफोरबायदि थां दसे रायलायहैथां मालाय दा सा लोंनानै थांफिनगोन बियो साबो लोङानोहाय माबा जुस लाबोदों थान्दानो बेखौनो लोंनानै थांगोन बे मालाय रायलायहैदो हा दसे गावनि लोगोजोंनो आइसे गोबावनिफ्राय लोगो जाबोबाय दासोबा मा नांलायखो नोंसोरबा हामा लोगोजों लोगोहाय बेफोरबायदिनो मानसिजों मोजां रायलायनांगौ माबाफोर उसुबिदा मोनदोंबाबो मोजाङै बुजायलायनांगौ आरो माहाय रागा रागिजों जेबो जाया जाम्बि नोंलाय मा बुजि मोननोलै आयै दहायबो आंनि लोगोखौ आङो बेरायथावथाव ओरै थांनो ओंखारबाय दाना बिमाया आंखौसो जि जावबायलै बायदि होनथारबाय आंनि फिसाजों लोगो दाजा नोंजों लोगो जाबा गाज्रि जाफागोन मागोन जाफ्लालायबावबाय आंहालायनो बिराद गाज्रि जाबायनो आयै आं बिराद गाज्रि आयै दे हामा इसेबां गाज्रि जाबाय बायनोसै नङा जेबो नङा बेफोरबायदि बुंनो हो आइ बुंग्राखौ सैथो नङाबानो जाबाय बिसोरनो बुंबानो जे गावसिनि फिसाजोआबा बाहेरायाव मा खालामा आंनि फिसाजोखौल' गाज्रि नुयोहाय गावनि फिसाजोखौ माने बिराद मोजाङाव दोनखायो खायसे जोंदि आरो मा खायफाया सिदा सादा नुबाबो सिङाव बिराद थारहाय आइ नोंखौ खायसे दा बुंनो मोनबाय चान्स मोनदोंथ' नाथाय आंनि फिसाजोआबो गाज्रि नङाबानो जाबाय दे औलै आयै ना गासिबो माबा सायाव मोजां नुबाबो खायफा गाज्रि थायोलै आरो खायफा सायाव दुस्थ'बाबो सिङाव गोसोआव बिराद मोजां जायो दे सोर बुजि मोननो दा बेफोरखौ बेनोथ' आलासि जानो जिरायबाय थानाय जायो थां फाग्लि गथ' थां दसे रायलायनानै आलासिखौ बिदाय हो बेफोरबायदि हामा नङाना बेहाबो नों फन हमिखायसो फैथारदो गथ'आ दहाय बाबु थिग्लानावबो हरदोंमोननो बेहाबो गथ'आ अबेबा लोगोफोरजोंसो दंमोननो दा बेखायनो मोनाबाबो फैथारबायहाय गथ'आ सिबाय माबाफोर जादों नामा साननानै सोंनो फैथारदोंनो आरो आंहाबोथ' फना लायाखैमोन खामानिसो मावबाय थादों बारा बिदि हरफिनलिबो आंबो बांद्राय रोंजोबाखैना दा आरो फैबाय आरो गथ'आ फैनो मा जाखो थां दसे रायलायहैथां आलासिजों हामगौ थां मा थांनो जायाहाय बिदि गावनि लोगोजोंनो आरो सोरबाफोर मायबा गाज्रि बुंनो सानोबा लक्ष्मणखौ बुंनो फैथोंलाय बिसोर नांगौनि समाव बे जाय बुंदोंना बिसोर जोंनो नांगौनि समाव बै समावबो हेल्प खालामाखै रावबो नोंखौ माबा बे लक्ष्मण बाबासो हेल्प खालामदोंहाय आइ बेखायनो आंहा बेखौ मालाबाबो गाज्रि नोजोरजोंबो नायफेरा गाज्रिबो नुफेरा आं बेखौ लक्ष्मणखौ मिथिदों जाय जेखि बुङा बुंथोंहाय जोंनाव फैबाबो आं जेबो साना आङो बे थान्दाखौ जगार खालामैनि दा गावनो लाबोखाबाय एसे माबाना हैनोसै आइ मानसियालाय मानसि फाग्लालै बिलाय आरो आंखौसो लोगो हमनो फैबावदोलै फनखौनो हमालै लक्ष्मणाबो दा हरफिनगोन होनदोंमोन माथो हेलौ आयं हेलौ आयं माबालै आयं माथो लक्ष्मणा फनखौनो हमाखै न'आव दंबा होलाय फनखौ बिनो आं दहायनो हरदोंमोन गाव दा हरफिनगोन होनदोंमोन ना ओमफ्राय हरिखाय आं ओरैनो रायज्लायनो हरदोंमोन आरो दंबा हैनाय आयं प्लिज आयं गैयाहाय न'आव बियो न'आवलाय मालाथो थाथेरो दा लोगोफोरजोंसो क्लाबफ्रावसो थांदों नामा दसे थाङो बिदिनो दा फैबा होगोन दे आयं माबा आं खिन्थागोन गावखौ हरनो दाथ' गैथ'आ दे सिन्था खालामना दे बिदिबा लाखिथ'नोसै दे आयं ओमफ्राय माबा माथो खालामदों गरमाबो जिबायदि थारहाय आयं न'आवनो थानो हाथारा माथो उन्दुनायाथ' गोजाननि बाथ्राबावसो नैलै दासो जिरायदों आङो ओंखाम जाखांनानै बाजैयाबो खावगासिनो आयं दे दा बा फैबोला मोजां फन हरनानै रायलायनो थिनगोन आङो दे आयं रायलायबानो जाबाय आरो सानैजों जेसेनो माबा रायज्लायो मोजांसो दा रायलायबाय हरबाय था बिदिनो आरो हरबाव मिथिबाय आयं दे लाखिथ'दो दे आयं जागोन ओमफ्राय नै आयं आबाया आं हाथायाव थांनो ओंखारदोंमोन नालाय बेहाय नोंनि थाखाय मायबा मोनसे बायनानै लांनो खोन्थादोंमोन माने बायनानै लाबोबायहां आबायानो बायनो खोन्थादो मा होनदों आयं लक्ष्मणा आंनि थाखाय मायबा मोनसे बायनो होदो नोंखो औ
गावहा बायनो रोङानो बारा हिनजावफोराबा माखौ फसायो माखौ फसाया होननानै बेखायनो बिमानोनो होबाय आरो फैसाखौ आंनो हरबाय आं बायना लाबोबायहाय आयं ब्लाउस लाबोदो जोमग्रानो मालाबा हैनोसै आङो अब्लालाय मालाबा गावनोनो हरफानो आयं बिदिबाथ' साबसिनबावसो दे होमबालाय गावनोनो हैनो होगोन आङो दे जागोन आं गोरोन्थि बुजिदोंमोनलै लक्ष्मणआ आंखौ केयार खालामसोयो माथो नुबायना नुबाय थुनथुलिखौ जानो हागौ बे फसायो मोजां मोनो थेवब्लाबो आंखौबो गोसो सिंजों माने आंखौसो फसायखायो बियो बै थुनथुलिजोंलाय बोरै हाबा जानो ना मालाय हाबा जाखांनायजोंलाय दा हाबा जाबा आंजोंसो जागोन बिलाय आरो बिमायानो आंजोंसो रायथिखादोंना आइसना आंनि आइसना आयौ मासे किउटलै आयै नंगौना इसान जोंहा फिसाया मासे किउट मारहाय बेखौ नायब्लाथाय ना आंनि गोसोआनो स्रांल' मोनखायो दे आरो आंनि खाथियावनो लाबफाबाय थानो लुबैखायो आङो जावैसो बिब्दि होननानै नों खामानिखौ दोनथ'आथ' फिसाजोनि थाखाय आरे आयै खामानिया उनाव बाद दे आंनि फिसाजोआसो सिगांलै आरोबा आङो माने बेखौनो खाथियाव लाबफानानै गोसोखौ जि गोजोननाय मोनना खामानियाव गोसो जाथ'वाखै र' आरो खामानिखौ गोसोखांखाथ'वाखै आं आंनि माबा मेनेजारखौ माबा नायनो थिनथ'दोंलै आफालै आङो मिस्टि जानो लुगैदोंमोन ना ओमफ्राय दहाय मिस्टि बिनाया आं आगैजों थाथ'दोंना नोंहालाय आरो मिस्टि मोनजाबायानो थाखादोंना आयौ लायना होआ मानो बिफा लायना हो गथ'आ जानो लुगैदों आं आंनि फिसाजों थानो अहायाखैलै आरो गरमबो ना बेसिनो आं दा बेलासियाव थांगोन दे थांथारबाबो आगोलावबा आं बिबानो लायना होफैयोमोन दे जाथ'आबा जेबो नङाना आबा दाख्लैनिफ्रायनो जाबाय दंखायोबो ओंखाम जादो दिनै दायो नायनोसै आफायाबो बोरै थाङो इमान गरम ना आयै आंनि आइसना सिखारथ'थाराखैहाय बिनि मुंखौ आङो हा माथो दोननो सानखो फारि दोननो सानदों आं आयै मानोना जोंहा न'आव दा प्रिन्सेस फैदो बेसेबा गोबाव बे खुसिखौ नेनानैसो सफैदोंना जोंहानि जिउआव नंमारगौ दे जोंहानि फारि एथ' किउटखा मिलायगोनबो बेजों मुङा आबैनि मुङा फारि जागोन बेसेबा समायखामारगोनबो खोनादोंना आबै सना फारि आबै होमबालाय आयै आङो मेगि जानो नों बानायहैदो ना मेगिखौनो मेगिखौ आइया बोरै बानायनो आइया बानायनो हामथ'आ नालाय ओइलाय आबैया बानायगोन दे दायो दे दसे थाना मा नोंलाय जानायनि दावराव जाबाय थायो आबा मोनजायोआनो माथो मोनजाखायोना आबौ दसे थाथ'हाय गरमथार माथो जानाय दावराव जामारबाय थायो नोङो दसे थाथ' आबौ दे होमबा आङो आगैखौ बामनायनायनो दे आफा नोङो बामनो बारा रोंथ'वाखैना आबा आगैया उन्दैथारना एसे उनाव बाम दे नों आगैनि खाथियाव थाफाब्रा जेबो नङाना नों थिखोबा बोरैबा गोलैफ्लांबा गिनाय मोनना आबा मिथिबायना आगैया उन्दैथारना बेखायनो बुजि गथ' मानसि बोरैबा खोख्लैफ्लांगोन दुखु मोनगोन आंनि फिसाया माबा मोनगोन आं होनो हायालै एफा उन्दैनो आंनो बामनो बेसेबा बोरैबा मोनो अनसि बामो आंनि फिसाखौ आरो मालायनि आखायाव बामनो रोंनाय नङाना बे गथ' मानसि खाथियावनो थाफाथों नांगौबा आंबो बामगौमोन दा आगै फरिखौ आबैया जोंनि जिउआव फैना गोसोखौनो स्रां मोनबाय आङो औ आयै बुंखाबाय आङो जोबोद माथायानो दा जोबोद टेनसनाव दङ आरो बे आंखौ गोबां बायदि टेनसन होफिनबावनो नागिरदोंलै बेफोर प्यार महाबत रिश्तायावनो आं गैथ'ला नों मानो बुजि मोनालै आरो बे लक्ष्मणआ ना बिनि बिमायानो आंखौ सैखाथारा नों मानो आंखौ गोसथोलाबायखो दे जाम्बा माथायाव सैबले बिलायो आरो आंखौथ' मोनथिखायो बे आंनि जारिमिनखौबो अब्लाबो आंखौसो गोसथोनो मोनदों मानो फैखो दे बे आं हमखाथाराखै रायज्लाया होननानैनो आसोललाय बेबो मानसिया जाम्बि जाम्बियालाय मा बुजि मोननो दे नै नोंनि मोजां एकदमबारे मोजां मानसिया दाना आयै आंखौ नोंसाजोखौसो फसायखुमाबावनानै दङलै नों मा बुजि मोननोलै थाङां बेयावनो जिरायबाय थागोन आङो आसोला बेहायसो जिरायना दं माथो आं मिन्थिखागौ थुनथुलि आं फैनायखौथ' रासिन गाज्रि मोनबावसिगोन नों नाथाय नों फनबो हमथारासै नालाय बोरैबा गाज्रि मोननो लाङोलै थुनथुलि ओइ थुनथुलि मा रायलायाब्रा हो आइया आं थान्दा लाबोदोंथ' जा मोजांनो बरियाखेनो जोंहा लोंहैनोसै फैदो मोनथिखागौब्रा नों माखौ रागा जोंदों थेवबो इट्स अके ना माथो जानोब्रा नों रागा जोंनायाबो जेबो मोनाना आङो मा
थोद मा बेलाय जाबाय दे थुनथुलि नों थांनो हासिगोन आरो बे थान्दा माबा माबि बेफोरखौ आंनो नांलाया आरो आं लोंनोबो गोसो जायाखै ओइ दिनै 37 थांलायदों आरोलाय माथो एथ' गरमाव लोङा जायो नामा आंबा खथ' गरम मोनदों गरम मोनदों नालाय न'फ्राव थामोनब्रा मानोलाय फैनांगौ गरम बोथोर होनना मिन्थिखानानैनो ओमफ्राय नोंलाय मानोथो फन हमाखै नोंहालाय फन हमाबा फैथारनांगौ आरो बेहाय मानो फैया फैगोन आङो मा खालाम नोंलाय मानो फैनांगौ फैया मा जानो आंलाय फैखागोन खबर लाखागोन नोंखौलाय नों हमाबालाय आंहा एसे टेनसन जायोना नोंनि टेनसना दोनथ' आंना डाबल टेनसन आरो नोंबो मोनसे टेनसन होबाय दं आंखो माबा मोनसे प्रब्लेम जाबा नोंहा गेदेर माबा माबि प्रब्लेमसो बानायदेरो ओमफ्राय आं नोंनि जिउआव थाबोला नोंनि प्रब्लेमा बारायगोनसो आरो बारायाथ' थुनथुलि आं नोंनि प्रब्लेमखौ खमायनोसो सानदों नों बुजिदोब्रा ओमफ्राय आंबो जेबो जबरदस्ति गैयाना नोंखौ आं नोंनि गोसो बायदियैसो हगारखादो नों मा बुङो हाब नों आंनि लाइफनि सोमोन्दै नों मिन्थिखाजोबो लक्ष्मण नों मानो बेफोरबायदि सानदों दालाय न'आव आं बेफोरखौ रायलायनो बोरैबाबो नाङो आइया खोनाबा मा सानगोन नों बुङोबालाय आं नोंनि आइजों रायलायनो हाबावगोन दा बुंनो हाबावगोन आं डाइरेक्टनो आरो आंनि आइखौथ' मा नोंनि आइखौबो मा आं रावखौबो गियाना नोंनि लाइफखौ मोनसे गोदान कालारफुलसो होनो सानदों आं थुनथुलि आंनि सिगां जि जानानै थांबाय बेखौथ' आङो साननोबो थांला बुंनोबो सानला नाथाय दा फैनो गोनां समखौ आं नोंजों मोजाङै मोजां बारहोहरनो सानदोंमोन बाट जेबो जबरदस्ति नङा इट्स अके आरे लक्ष्मण नों गुबुन सोरबा सिख्ला मोनाखै आरो नोंनि लाइफआव थोस बेबायदि जायो नामा मेल्ला दुनियाव मोजां मोजां सिख्ला उजिबाय दङ एकदम साफा साफा सुन्दरिनो इमान साफा सुन्दरि हिन्जावखौ नागारनानै नोङो आंखौ फसायदों मानो बै हाजारथा गोदान उजिथों थेवबोथ' बै हाजारथायाव नों नङाना बियो नोंलाय एकदम स्पेशल ना आंनि थाखै जाम्बा मारलै नोङो आरो बेफोरखौ आं रायलायनो सानलाय न'आव मालाबा रायलायगोन आङो बेलेगाव नाय थुनथुलि नों आंखौ रागा जोंनानै थाबा आं बिदिनो फैबाय थागोन दे मिन्थिबायना बेखायनो नों आंनि फनखौ हमालासे थाब्लाथ' आं बिदि फैखागोन दा नों हमालासेथ' थायाना बुहुमावलाय हाजारथा सिख्लायानो फैया मानो आंनि लाइफआव थेवबो नोजोरानो जायखौ फसायदों बे हाजारथायालाय मा जानो दे फैबाबो I love you थुनथुलि I love you I really love you ओरैबायदि थार मोजां मोनना नोंखौ जेब्लायबो नेना थानो राजि आङो ना जेबो जबरदस्तिबो गैया नाथाय नों फन हमथाराखै नालाय गोसोआ सुखुवा मोनदोंलै मानोबा दे नेनानै थागोन आङो बाराबाबो रागा जोंगोन ना बियो मिन्थिगौ ना थुनथुलि दासो गोसोखौ स्रां मोनलायबायलै एकदम बोरैबा नांबाय थादोंमोनलै आंखो नोंबो फन हमथाराखै नालाय दा नोंसिनाव फैनानै गोसोखौ स्रां मोनबाय दे जेनेबा बोरैबा गिनाय मोनोना माबा मोनसे जाबाय नामा मानो बिदि फन हमथाराखै बिदिबो सानलायलाङो रागा जोंबाबोथ' खेबसेबाबो हमनानैबाबो रायहरबाबो जेबो नङामोन ना थुनथुलि आंखौ रागा जोंनानै दङ सानगौमोन आं बिदि खालामनाङाब्रा थुनथुलि प्लिज मानसियानो माबायदि बे लक्ष्मणा आयु आंखौ मोजां मोनो बे दुनियाव सिख्लाखौनो मोनासै आरो बे मासे फाग्ला नाथाय थुनथुलि गोसोआ बिदि डाइरेक्ट रावखौबो एक्सेप्ट खालामनो हालालै जि आंनि लाइफआव जानानै थांबायना बिनि उनावथ' मा जाबावगोन सानो बेफोरबायदि माब्लाबा आंजों जाथाय जाबावब्ला आं मा साननांगौ दे बेखायनो गिलायलांसैलै दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों गरमथारबोहाय बोथोरा मा बुंनो भिडिअफोरखौनो बानायनो उसुबिदा मोनलायलांथारसै गरमानो थानो बहा थागोन बहा मागोन जालायलांथारबायहाय बिदिबा गाज्रि दामोनलायसै रावबो नोंथांमोना नायना मोजां मोनदोंबा लाइक थुना होबानो जाबाय आरो लोगोसे आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय बोरै जाथारखो अखाबो हाथारलाहाय जि जारला मा खालामबावनो आरो नोंसोरनिथिं गरमफोरा बोरैथाय जोंहानिथिंथ' आरो आयु जाथारलाहाय दिनैबो 37 थांबाय आरो बाराबो एसे फांखा होनानैसो बानायदों नालाय एकदमबारे साइडआव एसे खोनादो र' गाज्रि दामोनसै बेफोरखौबो भिडिअखौ बिदिबा नेक्स्ट एपिसडखौ लाना फैफिनसैलाय गाबोनफोर बोथोरा माबोरै जायो लोगोफोर अब्लाबो लाना फैबाय दसेबाबो गोसोबो खाङो नालाय